हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। पिएम किसाननि गोबां प्रब्लेम जादों, खायसे रांखौ मोन्दों खायसे मोनाखै आरो बुंदों ओरैबादि केवाइसि कमप्लिट जायाखै होननानै। बिनि जाहोना मा आरो आधार भेरिफाइ बोरै खालामनांगौ नोंथांमोननो गासैबो डिटेल्स होगासिनो दङ। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां, हानाय एसेबां शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला, बेबायदि आपडेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। बेनो जाबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव। दा गोबाव खालामा लोगोफोर, जों थांगोन अफिसियेल साइटआव, बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ जोङो फारि फारि नायगोन। दायो जों फैबाय अफिसियेल साइटआव पिएम किसाननियाव। बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा बुंखादोंमोन जे केवाइसि रेजिस्टार खालामनांगौ होननानै आरो बिनि लास्ट डेटआ बारायनानै 31 जुलाइसिम जादोंमोन आरो बेखौ बारायबावनो हागौ, मानोना दासिमबो प्रपारलि मोजाङै खामानि होआखै जे केवाइसि आपडेट खालामनाया। आरो बुंदों खायसेया खालामबाय आरो बुंदों खायसेया केवाइसि कमप्लिट जायाखै। बिनि जाहोना मा बेनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो आखायाव लादों, जाहाथे एसे नोंथांमोनाहाय बुजियो। स' बिनिफ्राय स्टेटास नायनाया चेन्ज जाबाय, सिगांनि बायदि नंला, इजि नंला, मानोना गभर्नमेन्टआ बेखौ प्राइभेट खालामबाय। दा सिगांनिखौ जोङो जायनि एकाउन्ट नाम्बार मोनो बेखौ होनानै जों गासैबो स्टेटासखौ नायनो हायोमोन, जे बे रांखौ मोनदोंना मोनाखै आरो बेसेबां मोनखो बेखौ नायलायबाय थानो हायोमोन। दा बेखौहाय गभर्नमेन्टआ बन्द' खालामबाय। दा नोंथांमोननि राङा एप्रिलनिफ्राय जुलाइसिम खनसे हाबो। बे जुलाइ दानाव जायफ्रा मोननो गोनां दङ स' नोंथांमोना मोननो हागोन, नाथाय जुलाइ दानाव मोनाबा स' नोंथांमोना नेथ'नांसिगोनलाय। आरो माब्लानिफ्राय हाफिनबावगोन बेनो जाबाय नोंथांमोननिया आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव खनसे हाबबावगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे हाबबावगोन। गासै नोंथांमोना बोसोरावहाय मोनो 6000। अके, थ' बे जाबाय पिएम किसाननि राङारि अनसुंथाइ। दानिया बाथ्राया जाबाय केवाइसिआ जादों एबा जायाखै। दा जों बेखौहाय ओरैबायदि खालामनो हायो, जों स्टेटासखौ नायग्रोनो हायो। बेखायनो जों एसे गाहायाव फैनानै मोनसे दङ अपसन, बेनो जाबाय बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालामदो बेवहाय। दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जायफ्रा रेजिस्टार नाम्बार दंखायो बेयाव नोंथांमोना रेजिस्टार नाम्बारावनो दोन आरो गैयाब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बाराव होबानो जाबाय। अके, बेनिफ्राय एन्टार बिलुआव नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होनानै केपचाखौ होनानै गेट डाटायाव थांनांगोन, होमबानो नोंथांमोननिखौ स्टेटासखौ नायनो हागोन। नाथाय बाथ्राया मा, नोंथांमोना केवाइसि साक्सेस जानांगोन, होमबासो बे प्रसेसआव नायनो हायो, नङाबा नायनो हानाय नङा। दा जोङो बोरै नायगोन, बेनिफ्राय जोङो नैबे रेजिस्टार नाम्बारखौ दङब्ला नोंथांमोना होबानो जाबाय बेयाव होनानै आरो फिन खनसेबो एन्टार बिलुआवहाय रेजिस्टार नोंथांमोननि मबाइल नाम्बार रेजिस्टार थानाय बेखौ होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना गेट डाटायाव होनानै नायनो हागोन। आरो बेखौबो नोंथांमोना रोङाब्ला मा खालामनांगौ, रेजिस्टार नाम्बारखौ मिथियाबा, जों हमना ला जों मिथिया रेजिस्टार नाम्बारखौ, अब्ला राइट साइड खनायाव दङ नोंथांमोना बे रेजिस्ट्रेसन नाम्बाराव क्लिक खालामना लादो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जाय मबाइल नाम्बारा लिंक दंमोन बेजोंसो नोंथांमोना एन्टार खालामनानै नोंथांमोना गेट मबाइल अटिपि होनांगोन, मानोना नोंथांनियाव मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन आरो अटिपिखौ होनाय लोगो लोगो बेयाव मोनगोन। आरो बाथ्राया जाबाय नोंथांमोना केवाइसि साक्सेस जायाखै होनना मोनदों जानांगौ डिसप्लेयावहाय, अब्ला ओरैबायदि जादों बाथ्राया, खायसे नोंथांमोना आधार कार्डल' भेरिफाइ खालामदों। अके, आधार कार्ड भेरिफाइ खालामनानै केवाइसि प्रसेसा जोबा, दंबावो केवाइसि एक्सट्रा थाखायो। दा आधार कार्ड जायफ्रा भेरिफाइ खालामबाय स' नोंथांमोनाहाय आरोबाव फिन खनसेबाव केवाइसिखौ होनांगौ जायोमोन आरो जेब्ला केवाइसिआ कमप्लिट जायो अब्लासो नोंथांमोना बे प्रसेसआव नायनो हायो। ओंखायनो बुंदों जे खायसेया केवाइसि कमप्लिट जायाखै होननानै बेबायदि स' दिन्थिजादों। दा जायखिजाया नोंथांमोना बे खामानिखौ मावोब्ला स' नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन आरो बेनिफ्राय रां हाबनाय आरो हाबै बाथ्रा फैबाय। दा जायनि एकाउन्टआ गासैबो अके दंखायो, आं बुंखादोंमोन सिगांनो जे नोंथांमोना केवाइसि नांलाया आरो लोगोसे नोंथांमोननिया आधार कार्ड दंखायोब्ला आपडेट खालामलायनाङा, मानोना गासैबो अकेखा। बाट नोंथांमोना समजों लोगोसे खालामनांगौबो जानो हागौ। नाथाय जायफ्रा दासिमबो खालामाखै, गासैबो अके दङमोन सिगाङाव, बिथांमोनाबो रांखौहाय दाखालि 2000 मोननाय जाबाय। अके, दा बेखायनो जायनि प्रफाइला मोजाङै दङ नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया। स' नोंथांमोना जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ रिलिज खालामो होमबासो मोननाय जायो आरो बेबायदि उन सिगां मोनखायो। दा बेखायनो खायसे मोनैफ्रा एडसे नेथ'दो आरो जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन फान्डखौ बा इनस्टलमेन्टखौ, अब्ला नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबनाय जायो। दा बेनोमोन आरो नोंथांमोननि माखासे कनफिउसा, जे खायसे केवाइसि साक्सेस जादों आरो जायाखै, मानोना माखासे पर्टेलावनो साइट बिजि जायो, माब्लाबा जायो माब्लाबा जाया। दा बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था, जाहाथे बयबो नोंथांमोनाहाय रांखौ मोननो गोनांखौ मोननो हायो।